बायलायला जामायला पिकनिक जानो थांनाया मा जामारखोब्रा माथो रावबो फन थिखोआलाय तेने ट्रेक्टरखौ नागिरना लाबोबाय आं दालाय माथो मानसिफ्रा सासेबो नुजाफैयाब्रा सासेबो मोखांखौनो देखायफैला आं हले जोंजोबायलै मानसिफोरखौ नै माथो सासे दासो नुजाफैदों बायला मालाय दंफाव मा एसे लेटब्रा लेटसो होननानै बुंदों माथो आंसो बयनिख्रुइबो थाब सफैग्रोबाय बोरो माखासेयालाय गैया रावबो सफैयाखै 10 थाखानि पिकनिक जानोबो गियो पापिफोरा 1000निखौबो गियो जेरैबो जारलासो पिकनिक जानो थांला मा ओमफ्राय आं दैखौ ओरैनो थिखोना लाना फैबाय आरो ओमफ्राय मा दैल' लानानै फैखो नोंलाय दालाय दैमारि टाइटेलफोरा दैल' लानाङा आरो बेनिखायनो दै लानानै फैबाय आरो बेसे हाया थिखोना लाना फैदों आं बे मोनसेल' बथला जागोन नामा मानो जाया बेलाय जायखिजाया दै गिलासेबाबोथ' जायोना माने खोथायाव दै लाबोनो खोन्थाबाय नालाय लाबोबानो जाबाय आरो रंजाबावसो नोङो बेसेबा गिदिर बथलाव लानानै फैदों आं मिथियाखैबा ओमफ्राय माखासेयालाय आं मालायखौ मिथियाहाय आंहा दै लानानै फैनांगौ नालाय फैदों आरो देलाय फन खालामहरलाय र हेलौ हापां मा जाखोहाय मा जाखो पिकनिक जानांगौआ माबाहाय फैसा 10 थाखाखौनो मोनाखै आं मा फैसा 10 थाखाखौनो मोनाखै नोङो औहाय दुम्फा आं फैसा 10 थाखाखौनो मोनाखै मैगं थाइगंखौ लाखाजोबखाबाय आरो ना ओमफ्राय दा बिमाखौ नेगासिनो आङो बिमानाव बिदोंमोन 10 थाखाखौ दाबो होफैला माथो आयै फाग्लि फैसा 10 थाखाखौनो बिदि नेबाय थायो नामा आंनाव दङ फै हा नंगौ र' होमबालाय थांगासिनो मा जाखो दुम्फाव माबानो मालाय 10 थाखा फैसाबो मोनाखैनो मालाय हापाङा नुबाय 10 थाखा फैसाखौबो नागिरना मोनबावा नुबायना पिकनिक फ्रियाव पिकनिक जानो लुगैयो बिसोर बापरे राय माखासेलाय ओइ आं केप्टेन नामाहाय आंनाव सोंबाय थानो मा मिथिगौ आंलाय माखासेखौलाय आच्छा बारु थाइबानि लारु सन्थ बमब्रमोनालाय आंलाय मा मिथिगौ नोंहासो लिडार दा नोंहासो अर्गानाइजार नोंहासो हरबानो जाबायना आंनालाय मान सोंबाय थादों नोंलाय फन खालामजोब्बायलै आङो वाट्सएप ग्रुपआवबो आङो मेसेज खालामबाय गैयाब्रा रावबो रिप्लाइखौनो हरा मेसेजल' नायनानै थायो पापिफोरा दंफाव आं फैबाय मा धल दामनांसिगौ नामा दुमदोना दुमनां दुंथुं होनलायलायनाय दामबानो जाबायना मानोथो दामाखै साला एसे गोबाव खालामो नामा है फैसा 10 थाखा नागिरना मोनाखैमोन आं बेखायनो आङो एसे गोबाव जादों आरो आंना मैगं थाइगंखौ लाबोजोब्बाय दे आङो लाइ मुला गाजर फान्थाव फुलकबि गासिबो लाबोजोबखाबाय आं ओमफ्राय माखासेयालाय हापां नोंना बिलोगो दाउस्रि देलायलाय आंलाय मा मिथिगौसै दाउस्रि देलायबा मा जानानै दं आंलाय मा मिथिगौ साला पिकनिक जानो थांमारगोना थांमाराब्रा बिसोरलाय र आं फन खालामनि सोमसिखौबो फन खालामहर नोंहा खालामहरनि हेलौ ओइ पिकनिक जानो होननाया मा जाखोहाय आंना मा गाननो मा थानो बेखौनो गोनो गोथो जागासिनो बाल्ला आयु बिदि जायो आरो ओइ मा जादों ओइ दाउस्रि देलाय खैना गोदान नामा नोंसोर नोंसोरखौ लिंहरबाय थानांगौ गय फाथै होनानै लिंहरनांगौ नामा नोंसोरखौ रबाय थांगोन आच्छा टाइमा नोंसोरखौ नेनानै थागोन ना आंबा माखौ गानगोन माखौ दोनगोन जादों आरो मोनसे ड्रेस नुदों आं बेखौ लायनानै फैनि माने बहा लायना फैनो नोंलाय दखानाव वाइला ओइ दा फैसै नों पिकनिक जानो ओइ अमा राजानि खोथाखौ बाद हो दाउस्रि देलाय नोंनाव जि गस्ला दं बेखौ गाननानै फैबानो जाबाय मिन्थिबाय आंबो गोजामखौनो गानदों देलाय फट' साफायनानै हरलाय र' होमबालाय माथो गोजामखौनो गानदों होमबालाय आंबो बै गांसेखौ गाननानै थांनोसै दे आंबो गोजामखौनो गाननानै फैदो नोंबो गोजामखौनो गाननानै फै अके वाइला फाग्ला खालामजोबसिगोनलै नोंसोर आंखौ अर्गानाइजार खालामनानै नोंसोर फाग्ला खालाममारबाय र' फैगोन माखौथो इसिबां दावराव खालामगासिनो नोंलाय नाय थाब थांनानै थाब फैयाबा माला थांनांगौ जाखो मालायफ्रा हनै जायगा आवग्रिहैजोब्बाय बे पिकनिकआव जोंहाबो मोनसे जायगा लाहैगोन आरो नुबाय दुम्फाव नुबाय बे हाफांनि खोथाखौ आइगा मोनाबाना नोंसोरनि खर'आव पिकनिक जानानै फैगोन ओमफ्राय मा होनखो सोमसियालाय फैलानो सोमसिया बिसोर डिसेम्बरावनो पिकनिक जादोंनो बेनिखायनो गोदान बोसोराव जालानो बिमाया हगारहरलानो बेलाय मा गोदान बाथ्रा बेफोरलाय मोनसे नेमखान्थिसो नङा होमबा पिकनिक जानो होननानै सिगाङाव आवगायगोन ओमफ्राय लास्टाव केन्सेल खालामगोन आं मालायखौ मिन्थियाहाय मालाया फैयाबाबो आंहा टाइम मथे फैखायो आंहा दै लानानै फैखाबाय आंहाबो मैगं लानानै फैखाबाय हाय अमा राजा ओमफ्राय दुम्फा फै ट्रेक्टराव गाखोहैनोसै जोंहा बै ट्रेक्टरखौसो मोनो आरो पिकनिक जानायावबो मालायफ्रा जि मोजां बासाव थांदों जि मोजां गारि लानानै थांदों जोंहा ट्रेक्टरजोंसो आरो बेखौनो मोनदों रंजा ट्रेक्टरजों थांनो बानाय 10 थाखायाव मा लुगैबावो नोंसोरलाय जाबाय हेलौ गाइसमोनसो जाफैदोंना मानैसो गोबावब्रा ओमफ्राय मा दायथ'आव गोलैदोंमोनलाय नोङो आंना ओंखाम ओंख्रि संनाय दायथ'मोन नामाथाय बेनिखायनो जेबो लाबोआसै आरो दे ओंखाम ओंख्रिफोरखौ मोजाङै संबानो जाबाय थावाबो जानांगोन बाल्ला आंनि संनायखौ आच्छा मोजां मानसियासो गोलैबाय माथो ओंखाम ओंख्रि संनायाव हामथारबाय दे गावनो आंखौ बेफोरबायदि दायथ' होनानै दासो गिदोंहाय बारा थांफिनजागोन आंजों थांफिना नोंसो ओंखाम ओंख्रि संनायाव गोलैदों नोंसो ओंखाम ओंख्रि संनांगौ मानो थांफिननायहाय बेनिखायनोथ' ओंखाम ओंख्रि संनायफोरखौ रानि बायदि फुजि मिथिबाय ओमफ्राय बोरो BMW आलाय
बबेनि BMW सै हनै ट्रेक्टरसो आयौ बाला रानि मानसि गाखोगोनावनो ट्रेक्टरसो हे बायोहाय आं बायो बांद्राय नाटक खिथिबाय थानाङाहाय 10 थाखानि पिकनिकआवनो इसिबां नाटक खिथिबाय थानाङा बेयाव पावाय मानसिफ्रानो गया माथो दाबो ना थांजोबबाय दस्रा मासे गोबावब्रा मालाय नोंसोरखौ टाइमा नेयो नामाब्रा आंखौ माथो नेयालै बापावै अमा मासे लाबोलायदों आंखौसो बिदि बुंबाय हट पिकनिक सिकनिक जायालै थांफिनगोन आं मानसि रागा खराबाल नोंसोरलाय पिकनिक जानो थांनायनि बेफोरबायदि ना आयौ बाला अमाया मासे किउटथार बायदि जागोन बे अमाखौलाय आयौ बाला मासे किउट बायदि जागोन बे अमाखौलाय जायाबालाय लांफिनसै नामा आङो मा बिदि होनबाय थायो बाल ओरै दावसो देलाय नोंहाबो आरो मा जाफैबाय थाखो अमाया किउटथार बाल बेनिखायनो जानो बादों बेलेग अमाखौ लांबा जायामोन आयो आइला आइला जामाइला अमा लाबोबाबो दाय अमा लाबोबाबो दाय रोंलालै हट पिकनिक सिकनिक जायाबा आं थांनोसैलै आरो माखासेयाबो नुजाफैला माखासेयाबो जेबो खबर हरला आरो नोंसोरबो खर' गाज्रि गोजा हट पिकनिक सिकनिक जायाबा था आं हले फैबाय आयौ मा जाखो बेलाय फाग्लाया गावनो पिकनिक एरेन्ज खालामनानै गावहानो गोमाबाय जारलासो आं रोंला मा खालामबावनो दे र' बुरखायोबानो दानो बुरखायजागोन बियो आंजों हाया माथो नों बेखौ बुरखायनो मानो हायाब्लाय हायो बिराद इजियैनो ओमफ्राय दा मा खालामनांगौ थफिराम पिकनिक जानो थांगोन ना थाङा जोंलाय थाङा जायो नामा पिकनिक जानो एरेन्ज खालामखानानै थाङानो जायो नामा आं एसेबां मोजां बयनिबो थाखाय अमा मासे लानानै फैदों लोगोसे फैसा 10 थाखा माखासेलाय बहा थांजोबखो दे ओमफ्राय नोंसोरनि लोगोफोरालाय माथो जाखो आं बिसोरखौ फैबायसो नंदों बे बमरा सन्थला मोना र' खबर लानि आरो माखासेफोरा मा जानानै दं हेलौ ओइ सन्थला बहा दंलाय मानसिया हेलौ होद माथो सोरबासोलाय बोरो सन्थलायलाय गैया दैयाव गोजावलागासिनो मालाय मानि थाखायब्रा मिथियालै सोर जौ दौखोथाय फुंनि दैयावसो गोजावना दंफैयो मालाय मेथाइबो खनगासिनो बापावै पिकनिक जानो थांनाया बिदिसो जागासिनो होनबा नोंसोरो आंथ' ओंखारबोखादोंमोन मानसिखौ बे दैमायाव नुनायखायसो सोरबा गब'लाबायनानै थैनानै थाबा मा जानांगौ साननानै बेखौनो नेगासिनो आङो आरो मानसियाबो बोरियावबो फैया थिखोना लायनोबो खाथियावबो थांनो होआ होद गारनानै फैलै बिदि मानसिखौ गारनानै थांजायो नामाब्रा ओरैनोबा आंसो नुदों होननानै पुलिसा आंखौ हमबालाय मा जानांगौ जाखो दोन मानसिनि जिउनिख्रुइ पिकनिकआ गेदेरसिन नङा ओइ सन्थला जाबाय दे जाबाय न'आव थांनोसै थौदो जानाय बोथोराव लोंनाय बोथोराव न'आव थाङो नामाब्रा थौदो 10 थाखानि पिकनिकआव आच्छा पिकनिकखौ बावगारलायाखै होमबा नोङो पिकनिक जानो लुगैनाय मानसिया माबोरै दैयाव बेफोरबायदि गोजावनानै थाखोब्रा नोंलाय आरो फुंनि मानसिया जौ फेयो नामाब्रा जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ ना जानांगौ औथ' आरो जानो थाखायनोथ' पिकनिक जानो थांनो ओंखारदों आरो नोंहा गोजावना थायोबा थाबाय था आं हले फैबाय आंबो थांगौ बहा पिकनिकआ थौ माबार मा जाखोहाय मा जाखो माने सन्थलाया जौ फेनानैसो मालाय दैयाव गोजावनानै दङनो आयु पिकनिक जानाया जानाय नंला बायदि मोनबाय आं मानो जाया जाथारनांगौ माखासेयाबो फैगोन आं लेंहरबानो ओमफ्राय जाय पिकनिक एरेन्ज खालामग्रा बेनो खारबायसो माथो जेबो टेनसन लानाङा नोंसोर जाजोबगोन ओमफ्राय रायजो राजा लोगो नोंथांमोन गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय गोबावैबाबो आरो नोंथांमोननि खाथियाव बेसेबा गोबावनिफ्राय भिडिअ लाबोनो सानबाबो लाबोनो हायाखै मानो होनोब्ला जोंनि बिगोमा मालाय गोजान रायजोआवसो दंहैयो मोनसे खामानिनि थाखाय थ' नोंथांमोना बिथाङा मा खामानियाव थांदों मानि थाखाय थांदों नोंथांमोना बेखौ मिथिनोबा रानि दैमारि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय भिडिअनि लिंकखौ गाहायनि डिसक्रिपसनाव होनाय जागोन आरो गाबोननिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ कन्टिनिउ नुबाय थासिगोन आरो लाब्रा बड' सिजन 1 खौ नोंथांमोना गाबोन नुगोन थ' टेनसन खालामनाङा अके लोगोफोर बाय 10 थाखानि पिकनिक पार्ट 2 आ गाबोन फैगासिनो बाय लाभ इउ